नै जोंहा दाउ जानो नागिरदों नै जोंहा आजाया आलासि जाफैदों जोंनाव उथ्रिसारा आनैनाव ना हाय होनो दानोसो ना हाय होनो द' आयसो सेंग्रा गोरा बायदि जालायलांबावबाय नै दाउ मुर्गि दाउला बेरहा सिथारबाय नै जोंहा बिजानै उथ्रि आलासि जाफैनो ओमफ्राय आहाबो सोलाबा नालाय मोनायाव फैबाय बरिया ओमफ्राय आलासि जाग्राफ्रा नै मेरलाथार दाउखौ गोदाबाय नै ओमफ्राय बेहेरासोमोन दाउआ ओमफ्राय नै मेजेमा आलासियासो गोदानांबाय जोंना ब्र'आ सिबाय आलासि जाफैग्रायासो गोदाबाय नै मिलिटारि बाबुआ सिटियाव फैनानै दिनैसो आलासि मोनजाफैदों सिबाय अन्थाव बाथाव आरो बिनि सायाव बेदर गोदाबावनांबायसो आंना ब्र'आ दे गोदादो ब्र' गोदादे गोथार मावनांगौ दांनांगौ जानांगौ जाथारनांगौ जा दाउ एवनोसै सालथेया जा कुकाराव रुनानै दाउखौ लागाव रेमब्र' होबाय आदैखौ संदों दे दिनै आयौ कयबार सिटि मारिदो इखौ सिटि माने 10 बार मान मारिदि संमो सिटिखौ बारासो जाबाय बारा माने एको बारा हुआ नाय माने खानेक माना हयसे जोंहा ना एवदों नाजों आलु जहलजों जानोसै ओमफ्राय नै आलासि आरो नैबेहाय अमा एवनोसै सेमब्र' अमा बेदर लोगोफोर एरजायाहाय फारसे केमेरा फारसे भिडिअ'बाथाय रायलायदो जालायलायला आलु जहल आलुखौ होबाय लोगोफोर दैया होखांबाय नालाय एबार नै नाखौ होबाय नै नाखौबो खेबसेनो होनानै एकदम गलद' रुबाय थानोसै आलुजों नाजों जहल नाया लकेलसो लोगोफोर ब्रिकेट नासो ओमफ्राय मिरखा नासो लाबोदों आं कमन काट दंमोन ओमफ्राय बिदैयानो बुंब्रांब्रां मासेल'मोन बेखौनो लाबोआसै लोगोफोर नै अलखौबो होफाखानानै एवनोसै आङो अलखौबो होफाखाबाय अमाजों अलजों हेल' लोगोफोर मादो नै जानायाव लोगो हमलायबाय संनाय खावनायखौथ' नुखाबाय ओमफ्राय थोरसियाव लाबाय नै आं दाउखौ अमाखौ दहाय ओरैनो जाबायना ओमफ्राय ना खर' मोनसे मोदोम मोनसे लाबाय आं दसनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायबानो जाबाय आलु जहल आरो ना बिराद गोबावसैमोन जायैया दिनैहाय जानोसै आरो गुदुंथार आहा ना खर' नै आक्रमण दाउआ दाउला बेरहाथारमोन ना गुदुंथारलै पानी
Aha. Nah ya biket. Jik goथाव मोनजादों गोबावजों खेबसे जानायखायनो मानायखाय आलु जहलजों नाजों दैयाबो गोथावथारलै गोथाव जादों ओंख्रिया गुदुं गुदुं